खुलुमबाय आंनि मुङा मिथिंगा आङो गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि इउट्यूब चेनेल बड'सा टेक्निकेल्सआव बरायग्रोबाय दिनैनि बे भिडिअआव आङो नोंथांमोननो माबोरै नोंथांमोना जोबोर खम समनि गेजेरावनो गावनि जीमेल एकाउन्ट खुलिनो हायो बेनि मोनसे टिउटोरियेल भिडिअ बानायगोन दिनैनि समाव इमेलनि गोनांथिया मा बेखौ नोंथांमोन साफ्रोमबो मिथिखागौ दि माबा मोनसे कम्पिटिटिभ एग्जामिनेशनाव एबा बैंक एकाउन्ट बा बायदिफ्राव एप्लाइ खालामबा इमेलनि अपशन थायो आरो बायदिसिना खामानिफ्रावबो नांगौ जायो स' बेनि गोनांथिनि सोमोन्दै बुङाब्लाबो जागोन होननानै आं सानबाय आरोबाव इमेल आरो जीमेल बे मोननैनि गेजेराव जोंहा कनफ्यूज जायो स' आङो नेक्स्ट मोनसे भिडिअआव फैबाय थानाय नेक्स्ट भिडिअआव इमेल आरो जीमेलनि फारागनि सायाव भिडिअ बानायगोन मा डिफारेन्स दं इमेल आरो जीमेलनि गेजेराव स' लोगोफोर माबोरै नोंथांमोना जोबोर खम समनि गेजेरावनो जीमेल एकाउन्ट खुलिनो हायो बेनि भिडिअखौ जागायदिनि थुद' थ' लोगोफोर एन्ड्रइड मबाइलाव जीमेल एकाउन्ट खुलिनो थाखाय नोंथाङा गिबियावनो जीमेल एप्सआव थांनांगोन थ' आङो जीमेल एप्सआव क्लिक खालामना होबाय जीमेल एप्सखौ थ' बेखौ डान खालामनानै होबाय बेनिफ्राय एड एन इमेल एड्रेस ओमफ्राय गुगोलाव होबाय नेक्स्ट स' आंहा बेवहाय लगिन खालामखानाय गैया आङो गोदानै क्रिएट खालामगोन बेयाव फैबाय दानिया क्रिएट एकाउन्टआव होबाय क्लिक खालामनानै बेनिफ्राय फर माइ सेल्फ जागोन बेयाव जिहेतु जों गावनि थाखाय खुलिदों बेनिफ्राय फार्स्ट नेम आङो आंनिखौ लिरबाय नोंथांमोना गावबा गावनिखौ लिरनो हागौ बेनिफ्राय लास्ट नेम नेक्स्ट थ' दानिया डेट अफ बार्थ नोंथांमोना गावनिखौ होनो हागौ बेखिनियावनो मोनसे फोसावनाय नोंथांमोना डेट अफ बार्थखौ रियेलखौ होखा खायफाया माब्लाबा फेक होयो खमायना होयो एबा बारायना होयो नोंथांमोना बिदि दाखालाम स' आङो रियेलखौनो होबाय आंनिखौ बेनिफ्राय दानिया जेन्डार मेल पिक ए जीमेल एड्रेस अर क्रिएट योर ओन थ' बेयाव आंनियाव मोनथाम आंनि सिगाङाव नुजाफैदों आङो सुइच खालामनांगौ स' आङो गोजौथारनिखौनो खालामबाय बेनिफ्राय आङो नेक्स्ट खालामना होबाय दानिया नोंथांमोना पासवर्डखौ होनांगोन स' आङो दोनबाय पासवर्ड बेखिनियावनो मोनसे खावलायनाय नोंथांमोना जाहाथे पासवर्डखौ बावगारा हायोबा नोंथांमोना बहिफोराव लिरना दोन थ' दानिया खननै लिरनांगौ कनफार्म थ' दानिया बेनिफ्राय नेक्स्ट खालामना होबाय आङो बेनिफ्राय गाहायथाराव फैनानै येस आइ एम इन बेनिफ्राय बेयाव फैदों रिभिउ योर एकाउन्ट इनफरमेशन you can use this email address to sign in later next privacy and terms फरायनो हागौ नोंथांमोना privacy आरो terms and conditionफोरखौ स' आङो फरायला बेनिफ्राय I agree याव क्लिक खालामना होबाय checking information Google services बेनिफ्राय accept खालामना होबाय थ' लोगोफोर आल्टिमेटलि आंनि जीमेल एकाउन्टआ क्रिएट जाबाय टेक मी टु जीमेल बेयाव क्लिक खालामना होबाय स' लोगोफोर आल्टिमेटलि आंनि जीमेला क्रिएट जाबाय थ' लोगोफोर जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै एसेबाबो हेल्पफुल जादोंब्ला आरो मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि भिडिअखौ लाइक खालाम आरो आंनि इउट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो हायोबा भिडिअखौ शेयारबो खालामनानै हो थ' लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै दोनथ'बाय